हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावबाय अब्ला नै दिनै बिस्तिबार थारमानि सेप्तेम्बर दाननि 14 अक्ट' बे 14 अक्ट'आ जोंनि थाखाय माबायदि स्पेसियेलि बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे उनाव खोन्थागोन दा बिदिब्ला हेल' गुड मर्निं औ दा बिदिब्ला जोंहा दिनै गियान चाँद बसुमतारीनि जोनोम सान बेनो जाहैबाय ब्रैथि जोनोम सान बे ब्रैथि जोनोम सानाव देग्लाय 4 बोसोराव आगान होबाय दा बेनिनो जोंहा गियान चाँद बसुमतारीनि जोनोम सान दा जों जोनोम सानाव जोङो गियान चाँद बसुमतारीनि थाखाय आरज गाबबाय सोरजिगिरिनियाव जों दा दहाय आरज गाबखांबाय बिनिफ्राय जोङो गियानखौ बिमा बिफानि बोर लाहोगोन मान लाहोगोन गिदिरफोरनि मान लाहोगोन आबैमोननावबो मादैमोननावबो आदैमोननावबो आरो बिनिफ्राय जोङो दान्दिसे उनाव जोङो स्कुलावबो थांगोन गियाननि लोगोफोरनो माखासे मिथाइ जाग्रा हैगोन जों नैबेनो चकलेट बिसोरखौ जों हैगोन दान्दिसे उनाव Gyan, belum dong. Sebelah jatuh lekha gedeng jatuh deh jena Gyana. Jauh deh. Cut deh. Nah. Happy birthday nih, Ada biनिफ्राय nैबे चकलेट खौ गियाननि ना बयनोबो होगोन ना गस्ला मोननै ना तुथा गस्ला लंपेन्ट तुथा चकलेट Mani na. Madia lehorde. Hai pakai jana. Wei khole. Ya, na wei butuh mau na sokira. Tapi pakai mesin aku besok. Nah. Ada nih, wei butuh mau. Logopannya jangan aku na. Ya, logopannya. Ya, tuta. Sao? Menusun ke baba, bahasa kau? Mana? Tuta. Sebelah baba. Baba ada. Happy birthday ni kau sakit tak? Baba ya tuta satu nengne. Teran dah apa? Ada saya mau mencoba. दानिया गियाना गावनि स्कुलाव गथ'फोरनो गावनि लोगोफोरनो चकलेटखौ रानना होफैबाय हेपि बार्थडेनि बेनिफ्राय नै दा लान्च टाइम मिड डे मिल टाइम बे मिड डे मिल टाइमाव माखासे एसे थान्दा एसे होदोंमोन माजा बेखौ लोंहोनो नागिरबाय बिनिफ्राय दहाय एसेम्बलि समाव चकलेटखौ जाहोखादोंमोन बिनिफ्राय फुंखाय माजाखौ लोंहोजानाय नङा साननानै सानसुआव लोंहोनो होननानै दोन्दोंमोन नै दा माजाखौ होबाय बेनिफ्राय दहायनि चकलेट एसे दंबावोमोन बेखौ दा आरोबाव फिन खनसेबाव एसे मोनसे होफिनबावनाय जाबाय
Simon, Mama menjaga kenapa? Choclair korbeसे menjaga? 6 7 8 दा 2 6 ओमफ्राय थान्दा लोंसै ना माजा नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बेनिफ्राय जों भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै इयुनाव थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामनानै भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय ए दङ दे लोंदो बाबा